खुलुमबायखा तिनि जों नालकाटा बिसिओ फायसबायखा ओमफ्राय गोबांमा प्रग्राम तिनि 7टा प्रग्राम ओमफ्राय म तिनि 5 नम्बर प्रग्राम 4 नम्बर प्रग्राम ते 3टा सिनि प्रग्राम दंख ओमफ्राय जत साल बुरुम बुरुम न जों आपडेट दिमाया सिनि बेलाय बिजि दङ ओमफ्राय न आपडेट नानि बेलाय चाइटक दङ ओमफ्राय तिनि जों नालकाटा बिसि फायमानि ककसाब ककथुम जों पान्डा खालायखा ओमफ्राय अरनि बर' रंमा फाय जों नुखा बुंनि गोबांमा प्रब्लेम रक बुंनि जाया सुख गया बाहायके सुख माननाय बाहायके सामुं खालायमाननाय बर' ककसाब लायखा निया जों बसकांनि यापरि ताम खालायनाय बर'बाबो कक सालायखा ओमफ्राय तिरपा हास्तिनि जत लुकरनो कयो जतन थानसानि मारिबो मा दंलायनाय जों थानसा मा दंनाय जोंनि बुइनि बसंनि यकनान हिंखाय सिनि कायसानो लामा जों थानसा मा हिमलायनाय ते गुबुनि बसंनि बाय तुलजाक तै दुलजाक जे हापां दंमानि आरनि कागै जों सिनि बिसिङावनो तै दुलनान बागै जों हापां मा सानामनाय ओमफ्राय हापां सानामनानै बागै जों जे कारिकुलाम नांमानि जों जत कारिकुलाम मा खायनाय कायसा साबजाकनानै गोबां मा हामक्राय नक जों मा सानामनाय हामक्राय हाबा नक जेटा डिपार्टमेंट इंलिश बाय हिंजागो आमरो जों तै दुलै मा थांनाय गाय जों अबिसिओ जुदि नसिनि सामुंनि हिलिक माने बा सामुंनि बेथेब सामुं जे तै दुलजाक माने गोबाङै थांखा बा गाहाम पाय मतामति जागा सगैका हिलिका हिंकाफोर जों इन्डियानि हापां तै दुलनाय प्राइम मिनिस्टार बाय मन्त्रि कतर बाय जों मालायनाय बाहाय तामु स्टेप लानाय गाय जों हापां खानानै बोखागो जे एप्रुभेल नांमानि आमरनो तै जों बंनि थानि जेटा आर्टिकेल्स दं माने आबोनि तै बरबाय कक सालायजाकनाय सिनि गथाय आबन सालाय फानो कतरकु हिंखाय सिनि बिसिं जों सकां तै दुलना नांग्रानाय सिनि बिसिं जों सकां तै दुलै कमप्लिट दंमान परेसे जों आबनो फनुकटाय एबा साताय एबा एप्रुभेलनि सानथानि थाना नांगौ गाबोन बागैनो जों बालायखायनो सिनानि नुगना नांनाय बेलायखायनो सोलोंना नांनाय बेलायखायनो कुथुकाय वानसना नांनाय जानजानि सामुं आसुक थायो जानजानि सामुंनो काहामखाय खालायनो नांनाय ओमफ्राय त्रिपुरानि जत इन्टेलेक्चुएल जा जे बरक सिअ नुगनै सागनो वानसक थांनाय बर'नो आं गयो आंनि सिया नुगे जागा नरक आनो याक तै दुलि आंनि कायस्लेमा जागा नरक आनो याक रमै आरनि तिख्लायदि आमहायके नरक नबो गयो ब जागा तामो ना ब जागानि केरंनि सेप नां आ जागा रगबो नरक आनो तै दुलि तै रां पैसा थां हिम खायनानै बरक बाय मालायनि सार्भिस खायखनिबो गोबांमा जोंजाल गोबांमा प्रब्लेम इनका आमरगबो नरक जब जों सुबासु नांगो नरक आनो सुबासु खायदि हायखायसे आनि बरकनो आं हापुं हाथायनि जोंसाजा जागा तिख्लायनानै दुंगुर बेसेननि बरकनो जोंसा जागा तिख्लायनानै बरकनो बानिया खायनानै सेब साब्रनानै बरकनो थाना हिमनानै सेब साब्रनानै बरक हामिया खालायजाक मासाया मानोंया न सारेना खारनानै सेबसाब खालायनानै प्रेगनेन्ट बरक सा खामनगो थांलायसो खायमिया आबनि बागै मालखुं नांखाय मालखुं रनानै थां हिम खायनानै तै दुलान बागै बरक रनानै गामि हामक्राय हाबानो रनानै जेरै बोसारावनो परिनानै लेखा खालायनानै बागै सेबसाब फोरोंखाय स्कुल नक लेखा नक खालायनानै सेबसाबनानै तै मासाया मानोंया बरकनो मासारिनानै